बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङै जिल्ला हेडक्वार्टाराव 2020-27 साननिफ्राय जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंनायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो जिल्ला हेडक्वार्टाराव जों रेलीनि हाबाफारि लादों आरो बे रेलीनि बायदियै जोङो मोन जि दाबि लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जों मेम'रेन्डाम हरदों। गिबि बाथ्राया जाहैबाय जे 125 एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा पास खालामनांगौ फैबाय थानाय विंटार सेसननि पार्लियामेन्टआव आरो लोगोसेनो आर्टिकल 280 नि गेजेरजों भारत सरकारा बिटिसि आरो बिटिआरआव थोंजों डाइरेक्ट फाइनेन्स हरनांगौ आरो बेयाव 60टा समस्ति बारायनायनि बाथ्रा गहपुरसिम सीमा बारायनाय गामि थिसननायनि बाथ्रा बे गासैबो खोथा बाथ्राया बेयाव हाबनानै दङ। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गवालपारा साउथ कामरुप आरो मरिगाव गासै 312 गामि आरो फुल फेजेड स्टेटास होनाय बिसायख'थि खुंनायनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि रायजो जानाय बर'फोरनि थाखाय एसटि हिलनि स्टेटास जोंनो नांगौ। बेजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइज जोंनि जिखिनि बर' मिडियामनि स्कुल दङ बिटिआरआव आसामाव गासिबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेजों लोगोसे 1500 कोटी थाखा जे भारत सरकारा लिरनानै होदोंमोन बेयाव अनुष्ठान प्रतिष्ठान गायसननायनि जोंनि फसंथान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। बर' लाइमोनफोरखौ थोंजोङै आर्मि पारामिलिटारि आरो आसाम पुलिसाव रिक्रुटमेन्ट होनांगौ आरो लोगोसेनो जोंनि फरेस्ट राइट एक्टनि बायदियै हानि अधिकारखौ जोङो होफुंनांगौ। जोंनि जेलाव थानाय एनडिपि सा 6 जाय सिबिआइ स्पेसियेल कर्टआव दङ बिथांमोनखौ गोख्रैनो हगारनांगौ। गासैबो पेन्डिं केसेसफोरखौ उइथड्र खालामनांगौ। बे गासै मोन जि दाबिखौ लानानै दिनै भारत सरकारखौ जोङो बे रेलीनि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों। फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव बिला पास जानांगौ जिखुनु बिनिमयाव आरो जुदि पास जाया जोंनि आन्दोलना कन्टिनिउ जागोन। 20 तारिखआव 10टा सिख शिड्युलखौ लानानै दिल्लीयाव जोङो सेमिनार खालामगोन। 21 तारिख नभेम्बराव जन्तर मन्तराव धरना जागोन आरो लोगोसेनो फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि बाहागो लानायनि गेजेरजों मोनसे सुबुं गौमा मास माने डेमनस्ट्रेशन जों बेयाव दिन्थिफुंगोन आरो जोंनि दाबिया जाबाय भारत सरकारा गोख्रैनो जोंनि एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावनांगौ। 5 बोसोर जाबाय भारत सरकारा जि समाव सुक्तियाव जोंखौ रादाय होदोंमोन दारिकमा माने इमप्लिमेन्टेशननि थाखाय भारतनि नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रिया बेखौ गावनि दायित्व रेसपन्सिबिलिटिखौ मावफुंनांगौ। बर' एकर्डखौ नायनानै आलफाया सुक्ति खालामदों, एनएलएफटिआ सुक्ति खालामदों, आदिबासि कार्बि डिमासाया सुक्ति खालामदों, सावताला सुक्ति खालामदों आरो गोबां माने एक्सट्रिमिस्ट बा गोबां बेबायदि आर्मस अर्गेनाइजेशनफ्रा गोरोबथायाव फैदोंमोन आरो बेखायनो बर' गोजोन गोरोबथानि 100% इमप्लिमेन्टेशननि थाखाय जों दाबि दैखांबाय। गणतान्त्रिक शान्तिपूर्ण जंगि आन्दोलन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि रायजो राजा आफादफोरखौ लानानै जेब्लायबो हाबाफारि लालांनो गोजोन्थों।